अदिति ब्रह्म मा गामिनि बेन्नागुरि थांनाय मेट्रिक आनजादाव बेसेबां डिभिजनाव लानानै उथ्रिसार जानाय फर्स्ट डिभिजन मोनबेसे लेटारमोन मोनब्रै दा अबे कलेजाव एडमिसन खालामखो क'क्राझार इउएनआव इयुनाव मा जानो थाखाय प्रफेसर नोंखौ फरायनायावहाय नोंनि मा बाबा सोर थुलुंगा होआ नोंखौ फरायनायाव दिथा होआखै सानैबो खुलुमबाय आंनि मुङा दिराज ब्रह्म आं बासबारि हायार सेकेन्डारि स्कुलनिफ्राय उथ्रिनो हादों सेकेन्ड डिभिजनाव थुलुंगा होआ फरायनायावहाय आंखौ फरायनायाव थुलुंगा होनाया बिमा थुलुंगा होयो ओमफ्राय गामिनि सासे सानै सेंग्राफोर बिदाफोर जानाय दं बिसोरबो आंखौ थुलुंगा होयो इयुनाव मा जानो सानदों नोंनि थांखिया मा आं इयुनाव बिदिनो मोजां फरायनानै उथ्रिसारनो हायोबा आं सासे आसाम पुलिस जानो सानदों कलेजावहाय एडमिसन लाखो आं दा बासबारि जुनियर कलेजाव एडमिसन लादों नोंथाङा सासे नार्स एएनएम जिएनएम जानो गोसो दं नामा नोंथाङा पेरामेडिकेल कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो दं नामा नोंथाङा जुदि नार्स एएनएम जिएनएम लेबरेटरि टेक्निशियान जानो गोसो दंब्ला थाबैनो डक्टर बिआर आम्बेडकर एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव मुं थिसनदो बाक्सा जिल्लानि मसलपुर सदर टाउननि मसलपुर एसपि मावख'नि साखाथि 1 नं काथालिगाव बेदलाबारियाव थानाय डक्टर बिआर आम्बेडकर एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय सोलोंसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं आर्ट्स कमार्स आरो साइन्सनि बिजोंनिफ्राय एचएस थाखोखौ उथ्रिसारनाय साफ्रोमबो फरायसायानो पेरामेडिकेल कर्स लानो थाखाय मुं थिसननो हागोन बे सोलोंथाइ फसंथानाव नांगौ जानाय थाखो खथा गोजौ थाखोनि लेबरेटरि टेक्निशियान टीएलएम आरो नार्सनि प्रेक्टिकल फोरोंनायनि खाबुफोरजों लोगोसे रोंगौथि गोनां फोरोंगिरि आरो देहा फाहामगिरिफ्रा फोरोंथाइ होनाय जायो बेनि अनगायैबो हिन्जावसाफोरनि थानायनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं बे समाव गोसो गुदुं फरायसा एबा सोलोंसाफोरनि मुं थिसननायनि थाखाय फर्म बिलाइखौ होगासिनो दं बेनिखायनो जायफोर बिथांमोना पेरामेडिकेल कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो दं बिथांमोना 9101299545 8473853693 एबा 6900226441 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन नङाब्ला बाक्सा जिल्ला मसलपुरनि 1 नं काथालिगाव बेदलाबारियाव थानाय डक्टर बिआर आम्बेडकर एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव थोंजोङै फैनानै सुलाद लाफैनो हागोन